खायनाय आदंगै आं असुरां जातिनि बिसिंथि सिनि द फारना क कसना मुसंगो सुनथाय केबनो माजरा बेना कक्रै सिनि राइट न तुयु सिनि मानथाय সাংবিধানিক অধিকার আন্তর্জাতিক আইন যেখানে অধিকার দङ जों सिनि हाव जे अधिकार दंमाने अधिकार अंखा सिनि हानो जों रुल खाया दंमाने अर्थात आवर लैंड आवर रूल फे भारत अंखा आवर लैंड फरेनार्स रूल हताबो आबो भारतनि संविधान बाय कुनु गदाल जाग्रै इंटरनेशनल लॉ बाय कुनु गदाल जाग्रै आबो माने खाजन थाखो बखकाय आनो हानि तिप्रासना असुरां जातिनि बिसिनि कबना मुसंगो बसां सालो जों दिल्लीयाव थानाय जों टिआइपिसि सिनि केन्द्र कमिटिनि बडि तथाय बसां सबांगै सिनि सिद्धांत नाजाखा जों सोराय वानजिनो मोनास्लाया कुन्द फान्नास्लाया जों जत बरनो जों सन्मान खायो जत बरनि भाषा अक्थाय कमुं तमुं सामुं जों सन्मान खायो फे अहानि बोसारनि जेसिनि कन्स्टिट्यूशनल फान्डामेन्टेल राइट्स अर्थात सिनि जत ना डिप्राइ माखाय पलिटिकल राइट विधानसभा सीट जे 1941 टी पपुलेशन अनुसार 5,18,013 जन आ समय चिनि संख्या दंमानि 62.06% आबनि मुताबिक जों एसेम्बली सीट गरी हिमानि जों माना दंमानि जों 38,39 आबनि बिसिङाव थुरुकसार सागि गोबां दंमानि आ थुरुकसार थांबाय बरनि मान गांगाय जों साइटानि बिसिङाव सिनि 52टा मानथाय दंमानि आबो एकदम पुरा स्टेटिस्टिकल दाय लफुल दाय सांबिधानिक भाबे आबो जरा फाया गाबनो जों कागज पेपार भाबे जों लिफलेट लिरनाय बुकलेट लिरनाय ब संविधान ब समय बाहायके देराखा आबो याफरिनाय जत जनगण थारि जों आरो कोनो एनआरसी खालायो वानसर खालायनानै आबो जों सिनि बुकति सामा बसाया भारत संविधान जे दङ संविधान कबैनो समाहिमनाय संविधान भारतनि संविधान पृथ्वीनि जतलाय गाहामखाय गथरखाय सिजाक आरो बेलायखेनो गाहाम दङ बेबो संविधान सिनि बागै जरातै जरायातै खाय जे बेबे सागने एकाय सिनि हानो फातानि बररक तिनि रोल प्लाइका आबन हयतो जों योग सानानि बागै दावसुरा सिनि जे लाइ थानाय दाबुल रक चलाय थानाय रक आं पलिटिकल पार्टीनि बुं सालि गोबां बुं नेतारंनि कक सालिया बर' जतन गोरों सालाय दंलायो फेबा दाबो बकुबिकनो सारिया वानसाको बायखे काना मासिखेला हंखाय ओ दादा सागनांगिया बासि अप्रिया कब्र हिमानि आबो हायके मान दाबो सिनि द फरक राजनीतिक लाले सिनि बरनो तो आंगै लेंग्रे उतनो आं कयो अ चैनलनि बिसिंथि सिनि बर' बसिजा मसिनि जों टिआइपिसि सिनि थानि ए टु जेड जों जतन किसनो डेमोक्रेसिनि रायजाथि सिंहिनाय आइपानो आरो खायसे कक दङखाय जों बसांगो जे त्रिपुरानि जे रुल खानायनि मेन पावर्स अफ द सोर्सेस देखाय एसेम्बली सीट जों 62% एसेम्बली सीट रिजर्वेशन अर्थात चिनि जे थुरुकसा कमिमानि बागै आबाफोर जों साग्रालिया चिनि सियानि बागै लायथांगाबा दाबो जे एसेम्बली सीट 62% जे आबो विधानसभा सीट चिनि बररं बागै लफुलि माननाय गावनि गाव दाबो भारत त्रिपुरा बायतमुं हामनि लगे लगे पूर्णांग राज्य रेवै तमु विधानसभा सीट गांखाय अहानि बसारं तिनि दाबसुद्रा बरु खात फेबा तिनि सी कैटेगरी रेवै 71 जिल्ला फातानि बरक जों जे स्टेटिस्टिकल माखा 15,57,342 जन बिसिंग 9,70,129 जन फातानि बरक 37 विधानसभा नावै 1972 नि नर्थ ईस्टार्न रिजर्वेशन एक तখন इफेक्ट फुरु साइड विधानसभा चिनि बरनाथा छात्ररा विधानसभा रेवै जेवमायके पॉलिटिकल राइट न इंग्लिश जाके कार्टेल डिसरिगार्डेड आइसोलेटेड डिटेन खायजाका चिनि अहानि बसारन आबो वन काइंड ऑफ द जेनोसाइड इंटेंशन अर्थात अहानि बसारन सुलुलि सकमना बाय कायसा इंटरनेशनल बाय